खुलुमबाय आंनि मुङा गहेला बर'। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरग्रोदों आरो दिनैनि भिडिअ'आ गोबाङैनो इम्परटेन्ट जागोन होननानै आं आसा खालामदों आरो नोंथांमोनहाबो आंनि भिडिअ'खौ अनसायगोन होननानै मिजिंथिनानै थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ जाबाय दाखालिनि प्रतिदिन टाइम एसामिस निउसाव फंबाय नबजित नार्जारिनो भट होनांगौ कन्टेक्ट नाम्बारखौ माने सोलायनाय नुदों बा गोरोन्थि जानाय नुदों। बे गोरोन्थिनि सायावनो आंबो दिनै फंनैसो बुंनो सानदों। जोंनि आदा देरहासात इस्लारिया गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बे खोथाखौ मोजाङैनो बिजिरनानै होखाबाय। थेवबो जोंनि आदा देरहासात इस्लारिया बयखौबो रिकुवेस्ट खालामदों जे बयबो थाबैनो बे गोरोन्थि नाम्बारखौ माने कारेक्सन खालामनानै आरो बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनो मिथिहोनांगौ जे फंबाय नबजित नार्जारिनि प्रतिदिन टाइमाव स्क्रिमाव होनाय बे कन्टेक्ट नाम्बारा गोरोन्थि जादों होननानै। थ' बिनि थाखायनो आं बयबो आइ आफा रायजो राजाखौबो मिथिहोनो लुबैदों फंबाय नबजित नार्जारिनि प्रतिदिन टाइम एसामिस निउसाव होनाय लास्टनि कन्टेक्ट नाम्बार भट होनांगौ कन्टेक्ट नाम्बारा गोरोन्थि जादों। बिनि कारेक्ट नाम्बारा सिगाङाव जा होदों बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन। फंबाय नबजित नार्जारिनो अबेयाव कन्टेक्ट खालामनांगौ आरो नोंथांमोनहाबो जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम बा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनो सोरबाफोर नुदोंबा थाबैनो फोरमायनानै हो, जाहाथे फंबाय नबजित नार्जारिनि भटआ ओरैनो लस जाया। मानो होनोबा जोंना फंबाय नबजित नार्जारि बिथांनि सोलिबाय थानाय डान्स कम्पिटिशना बारा गोबाव गैला। बिथाङा बावैसो उनावनो जोंनि गेजेराव सासे बर'नि आगोमा फिसा देरहासात जानानै मुंदांखा जानानै बिथाङा फैनो हानाय सम जाबाय। दा बे समावहाय बिथांनि भट नाम्बारा गोरोन्थि जानानै जाहाथे ओरैनो लस जायालासेनो जाहाथे बिथाङा देरहासार जानो हायो। बिनिखायनो देरहासार आदा इस्लारिया बयखौबो रिकुवेस्ट खालामदों जे थाबैनो बयखौबो आइ आफा रायजो राजाखौ मिथिहोनानै फंबाय नबजित नार्जारिखौ सापर्ट होनांगौ। आरो लोगोफोर, जोङो गुबुन हारिखौ बा गुबुनखौ जोङो बिसास खालामालासिनो बा आसा खालामालासिनो जोंनि बर' हारियावनो गोबां बर'फोर बा बर' सुबुंफोर दङ। गासैबो जोङो बर' सुबुंफोरा खौसे जानानै जोंनि नबजित नार्जारि फंबायखौ जोङो सापर्ट होनांगौ आरो हेफाजाब होनांगौ आरो जेरैखि जाया जोङो देरहासार खालामनो थाखाय जोङो नाजानांगौ। लोगोफोर, जों गुबुनखौ आसा खालामनानै जोङो लाब गैया। कि जाने बिसोरो जोंखौ जेनजानोबो लुबैदों बा जोंखौ देरहाजानोबो बादोंबो जानो हागौ। थ' बेखौ बुंनो हाया लोगोफोर, ना गावसोर गोरोन्थि लिरफ्लांदों ना गावसोरनि गोसोजों बानायनानै होदों बेखौ जों बुंनो हाया। बिनिखायनो लोगोफोर, जोङो गुबुनखौ आसा खालामालासिनो फंबाय नबजित नार्जारिनि होनांगौ भट कन्टेक्ट नाम्बारखौ मोजाङैनो नायनानै जोङो फंबाय नबजित नार्जारिखौ जेरैखि जाया देरहासार खालामथारनांगोन। लोगोफोर, थ' नोंथांमोनहाबो जुदि सोरबाफोर भिडिअखौ नुबायबा बा नुदोंबा थाबैनो आइ आफा रायजो राजाफोरनो शेयार खालाम बा आइ आफा रायजो राजाफोरखौ मिथिहो। नङाबा गोरोन्थि साननो हागौ जे फंबाय नबजित नार्जारिनि भट होनांगौ कन्टेक्ट नाम्बारा सोलायबाय नामा। आंबो सानदोंमोन लोगोफोर, आं बे फंबाय नबजित नार्जारिनि कन्टेक्ट नाम्बारा जों सिगाङाव होनाया आलदामोन, दा सोलायबाय ना गोदान जाबाय नामा बेफोरबायदि जोंबो सानदोंमोन आरो। दा बे मैया आं नुबाय जे आदा देरहासात इस्लारिनि चेनेलाव जे बिसोर प्रतिदिन टाइम एसामिस निउसाव होनाय कन्टेक्ट नाम्बारा गोरोन्थि जादों होननानै। थ' आं बिराद दुखु मोनदों। बेसेबांबा गोबाव खस्थ' खालामनायनि उनाव दिनैहाय
मोननांगौ समा फैबाय फंबाय नबजित नार्जारिनिया। दा बे समावसो जुदि बे गोरोन्थिया जाना होयोबा बिराद दुखुनि खोथा। बेनिखायनो आरो इयुन लाइमोनफोरनि थाखाय बे खोथाया बिराद दुखुनांथाव लोगोफोर। बेनिखायनो जोङो गुबुनखौ आसा खालामालासिनो जों बर'फोरानो खौसे जानानै जों बिथां नबजित नार्जारिखौ देरहासार खालामनो बयबो नाजानांगोन लोगोफोर। आरो आं बेखौनो बुंनो सानो, जुदि जोंखौ बिमा बाथुल मेगनजों नायाबा माबोरै बेबायदि जानो मोनखो। आरो बिसोर गोरोन्थिखौ दासिमबो लिरफिननानै होआखै जे बे नाम्बारा गोरोन्थि जादों होननानै लोगोफोर। आरो बेल' नङा लोगोफोर, स्पर्ट्सनि बेलायावबो होन बा दस्रा माबायावबो होन बिदिनो माने गोरोन्थि जाबाय थायो लोगोफोर। जोङो स्पर्ट्सनि माबायाव पेन्सननि थाखाय जोङो सेप्तेम्बरनि 7 थारिखआव जोङो सेलेक्ट खालामजादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जोङो बेनि खबरखौ मोनाखै। जोंनि हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंखौ बुंदोंमोन जे सेप्तेम्बर मासनिफ्रायनो 10,000 पेन्सना कन्टिनिउ मोनगोन होननानै। नाथाय लोगोफोर दिनैसिमबो मोनाखै। जुदि गावसिनि मानसिफ्राबो बे पेन्सनखौ मोनाखैमोनब्ला गोबां दावराव जासिगौमोन। आंनि मथेबा आं साननाय मथेबा माने बिसोरो पेन्सनखौ मोनबाय जानांगौ, बेनिखायनो बिसोरो सिरियै दङ। ओमफ्राय जोंनि बर' जाम्बि जाम्बाफ्रा माने जेबो बुङा नालाय, जेबो बुंनो हाया आरो जों बुंनाया जेबो सोलियाबो नालाय, ओंखायनो दिनैसिमबो जोङो पेन्सनखौ मोननो हायाखै। जुदि गावसिनिया मोनाखैबाथ' गोबां दावराव खालामजागौमोन। नुदोंना लोगोफोर नोंसोरो थांनाय बावैसो सिगाङाव हेमन्त सारा जे होननानै लादोंमोन जे माखासे लनखौ बियो फ्रियावनो सुख'ना होगोन होननानै। बेयाव बियो सुख'ना होयियाव गावसिनि मानसिफोरजों गोबां दावराव खालामजादोंना। बे दावराव खालामजानायनि उनावसो बिथाङा गाव लनखौ सुख'ना होदोंमोन। थिग बेबायदिनो जोंनि मानसिखौबो बेबायदिनो खालामदोंबो जानो हागौ, बा जोंखौबो बेबायदिनो खालामदोंबो जानो हागौ जे बिमा बाथुलजों नायदों जानो हागौ जे नङाबा मानो दिनै बिसोरो सिरि ओमफ्राय ओरै फारसेथिं जोंनि पेन्सना हाबाखै। बेखौ नायनानै आं बेखौनो सानदों आरो लोगोफोर। थ' लोगोफोर, आङो नोंथांमोननो दान्दिसे आदा देरहासार इस्लारिनि फंनैसो रायजो राजाफोरखौ रिकुवेस्ट खालामनाय आरो फोरमायनायखौ नोंथांमोननो खोन्थागोन। आरो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै स्क्रिप्ट खालामालासिनो नायजोबलाङोबा बुजिगोन जे आं बुंनायनिफ्रायबो साबसिन आदा देरहासार इस्लारिनि भिडिअखौ नायोबा नोंथांमोना साबसिनै बुजिनो हागौ। थ' लोगोफोर दसे सम नायलांदो। जे जोंखौ दिनैनि दिनावबो आसामनि सुबुंफोरा जोंखौहाय बिमा गदायनि नोजोरजों नायदों नामा, बेखौसो आङो नोजोर होबाय थादों। गोबाव समनिफ्राय जोंखौ बिमा गदायनि नोजोरजों नायबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो दिनैनि दिनावबो नायदों। आङो बे बाथ्राखौ मानो बुंदों, जोंनि लिटिल मास्टार सासे मोसाहैदोंमोन बा मोसागासिनो दङ, नबजित नार्जारी। बिथांखौ गोबां मानसिफोरा भट होनो खावलायहरबाय थानाय जादों आरो आंबो खावलायदों। बिथांनि भट नाम्बारखौ आङो स्क्रिनावनो होनानै होदों, नोंथांमोना होनो हागोन। नाथाय आङो आसामनि प्रतिदिन टाइम मोनसे निउस चेनेलाव मिस्टेक नाम्बार होनायखौ नुनो मोनदों। बेयावनो आङो बुजिनो हादों जे बिथांमोना जोंनि बर'नि जौगानायखौ हास्थाया, बरंस बिथांमोना जोंनि बर'खौ नारसिननो थाखाय, फेजेननो थाखाय सेस्था होदों जे बे नाम्बाराव कल खालामोबाथ' गोबां भटफ्रा नस्थ' जागोन। दा बिनिखायनो आङो दिनैनि दिनाव बुंदों, बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो सोरबा माहारियारि आफादनि दैदेनगिरि बा सामलायगिरिनि सिङाव थानाय माखासे दखराफोराव थानाय गासिबो जिखि दल संगठनानो जाया मानो, बनसु आबसु जिखि जाया, जोंनि बर'नि आफादफोरा बेखौ गोख्रों एक्सन लानांगोन। बे साननैसोनि गेजेराव भुलखौ बुंनानै बिथांमोना भुलखौ बुंफ्लांदों, बेखौ माने दिनैसिमाव फोसावफिननाय जायाखै।
बिथांमोना भुलखौ बुंबाय, बुंनायनि उनावहाय जुदि भुल जादोंब्ला बिथांमोना बेखौ फोसावफिनना होनांगौमोन। नाथाय बेखौबो जोङो फोसावफिननायखौ नुनो मोनाखै। बेयो मोनसे जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो बेखौनो बुंनांसिगोन जोङो बिमा गदायनि नोजोरजों नायदों। दा बिथांनि भटआ बेसेबां माने नस्थ' जागोन बेखौहाय जोङो साननानैनो मोनहरनो हाखायो जे बियो गोरोन्थि खोन्थानानै होबाय। दा गुबुन जाथिफोरा भट हरनांगौब्लाबो बै नाम्बारावसो थुखासिगोन। बिनिखायनो बेखौहाय रिपिटै बुंफिननो थाखाय जोंनि माहारियारि आफादफोरा बेखौ गोख्रोङै दायथ' लानायखौ आङो लुबैदों। स्पेसियेलि बनसु आरो एबसु बे मोननै आफादा बेखौ गोख्रैनो माबा मोनसे खालामनानैब्लाबो बिथांनि नाम्बारखौहाय क्लियार खालामफिननायखौ जोङो लुबैयो। जुदि क्लियार खालामफिनाब्ला रायजोआनो बेवहाय एफआइआर होनो थाखाय माबा मोनसे डिसिसन लायोब्लानो जाबाय। नङाब्ला फैबाय थानाय समफोरावबो बे बाराव जेरैबायदि हगारदों फैबाय थानाय समफोरावबो बेबायदिनो जानायनि मोनसे लामा दं। दा साननानै नाय, मोनसे लाइफखौ दाफुंनो थाखाय गोबां खस्थ' खालामबाय फंबाया, ओमफ्राय बे खस्थ' खालामनायनि गेजेराव नाम्बारफोरखौ बेबायदि गोरोन्थि बुंना होयोब्ला बैनि जिबना मा जागोन? देरहानांगौब्लाबो बियो जेनहैगोन आरो बिनि फिउचारनि जे मोनसे थांखि लानाय बेफोरो मा जाहैगोन बेखौ जोङो नोजोर होनो गोनां। बिनिखायनो आङो खावलायदों बिथांनि फारसे मोजाङै नायबिजिरनायखौ जोङो हास्थायो आरो रिपिटै बुंफिनहोनायखौ आङो लुबैयो। आरो मोनसे गोदान आपडेट आङो नोंथांमोननो फोरमायनो सानबावदों। जोंनियाव लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो फोजोबनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदों आरो फंबाय नबजित नार्जारिखौ सापर्ट खालामगोन होननानै। खुलुमबाय, गोजोन्थों।